गोजोन फुंबिलि दिनै 21 एप्रिल 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ SBBodo News चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेरि खौरांखौ मोननो थाखाय SBBodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव खौराङा गिबिसिन सौहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामनानै होगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय जाहाथे गुबुनफ्राबो बे खौरांखौ मोननो हायो। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। सानसे सिगां गिख्रंथाव बारहुंखा बारनायजों सासे बर' आइजोनि जिउ खहा जादों। चिरां जिल्ला खुंग्रिं ओनसोलनि 2 नं सान्थिपारा हाग्रा गामिनि जोंख्लि बसुमतारी बिथाङा बारहुंखा बारनायजों गय बिफां बायसिन जानायाव जिउ खोमानो गोनां जादों। रुंसारि जोंख्लि बसुमतारीया 45 बोसोर बैसोनिमोन। फोरमायथिनाय बायदिब्ला मोनाबिलि 5:30 रिंगायाव जोंख्लि बसुमतारी आरो थिलेब औवारी बिथांमोनहा जयैनो सेलेखा गलायाव मैगं फानहैनानै न' फारसे फैगासिनो दंमोन। बेयावनो फैबाय थानाय समावनो गिबियाव फिसा फिसा अन्थाइया गोग्लैदोंमोन। बेनि उनाव गेदेर गेदेर अन्थाइ गोग्लैनायलाय अन्थाइनिफ्राय रैखा मोननो थाखाय बिथांमोनहा मोनसे न'आव थाथ'नो थाखाय थांदोंमोन। बेयावनो न' मोननायनि सिगां जोंख्लि बसुमतारीनि मोदोमाव गय बिफां गोग्लैदेरदों जायजों रुंसारि जानो गोनां जादों जोंख्लि बसुमतारीया। जाथायखौ खौरां लाहैदों रुनिखातानि रेन्जार जसमानिक मुसाहारि आरो 14 नं चिरांदुवार ब्लकनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि बिथाङाबो। मिथिंगायारि जाथायजों जिउ गोमानायनि नखरनिया सोरखारनिफ्राय जि मोननो गोनां बेखौ मोनखागोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। जिब जुनार एबा मिथिंगायारि जाथायजों जिउ खोमानांनायनि नखरा 2 निफ्राय 4 लाख रांसिम मोननो हागोन नाथाय बेनि थाखाय नायबिजिरनाय जागोन। थैनायनि फोरमान हिसाबै पुलिस रिपर्ट पस्टमर्टेम रिपर्ट नांगोन। बेनि उनाव बिफाननिफ्राय मोनसे फर्मेट मोननो हागोन। बे फर्मेटखौ आबुं खालामनानै जमा होनो नांगोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। बावैसो सिगां 11,000नि गोबां मोसाखावरिफ्रा बिहु मोसानानै गिनिस बुकआव वर्ल्ड रेकर्ड खालामनायखौ सिफायनो हागौ होननानै समाज बिजोङाव गोसारदों। बिहुनि उनाव 20,000 मोसाखावरिफ्रा बागुरुम्बा मोसानानै बिहु मोसानानै गिनिस बुकआव वर्ल्ड रेकर्ड खालामनायखौ सिफायनो हागौ होननानै ससियेल मिडियायाव गोसारदों। 20,000 मोसाखावरिफोरा बागुरुम्बा मोसानानै गिनिस बुकआव वर्ल्ड रेकर्ड खालामनो नागिरनायनि खौरां गोसारनायनि सायाव खौरांगिरिनि सोंथियाव प्रमद बर' बिथाङा फिननाय होदों दि 20,000नि खमबो जानो हागौ एबा बाराबो जानो हागौ। जेसेबां नांगौ एसेबां मोसाखावरिफोरखौ लानाय जागोन आरो बागुरुम्बाखौ बे बोसोरावनो गिनिस बुकआव वर्ल्ड रेकर्ड खालामनो थाखाय सानदों आरो आसामनि गिबि मन्थ्रि आरो जों बेनि सायाव सानदों। आसामनि गिबि मन्थ्रिनि दैदेननायावनो बेखौ खालामगोन होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा। बेनि अनगायैबो रंजालि बैसागु एबा बिहु खुंनो थाखाय सोरखारनिफ्राय रां मोननाय मोनैखौ लानानै प्रमद बर'नाव सोंथि खालामनायाव प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि रंजालि बैसागुआ जोंनि हारिनि फोरबो आरो हारिनि फोरबोखौ खुंनो थाखाय मानो अनसुंथाइ नांगौ होननानै बुंथियो। लोगोसे हारिनि फोरबोखौ गाव गावनो खुंनो नांगौ। अनसुंथाइ लानानै बिहु एबा बैसागु खुंनायखौ दिनैसिमबो नुबोआखै होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा। लोगोसे गामि ओनसोलफोराव आइजोफोरा आरो गथ' गथायफोरा हानजा बानायनानै मागिदों रंजादों आरो गाव गावनो रंजालि बैसागुखौ खुंबोदों। बेनिखायनो गाव गावनि हारिनि रंजालि बैसागुखौ खुंनो थाखाय रां मोननाय मोनैखौ लानानै साननो नाङा होननानै बुंथियो प्रमद बर'आ। मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आसामनि गासै 2,114 बिहु खुंफुं आफादनो 1,50,000 राङै अनसुंथाइ होदोंमोन आरो बे अनसुंथाइखौ होनो मोननानै गोजोननाय मोनदों होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोरमायथिदोंमोन। बेनि उनावनो सोरखारनि बे अनसुंथाइ होनायखौ लानानै मोननाय मोनैखौ लानानै माखासे खुंफुं आफादफोरा दुखु फोरमायथिदों। बेनि सायावनो प्रमद बर'नाव सोंथि खालामदोंमोन आरो प्रमद बर'आ बेनि सायावनो फिननायखौ होदों। सोरखार सोलिफुबाय थानायनि गेजेरावनो दोलोनि गेजेराव बेले बेजे। मणिपुराव 2 सप्तानि गेजेरावनो 3 बिजेपिनि एमएलएफोरा बिबान एंगारबाय। बिजेपिनि एमएलए पाउनाम ब्रजेन बिथाङाबो मणिपुर डेभेलपमेन्ट ससाइटिनि मासिगिरिनि बिबाननिफ्राय रिजाइन होबाय आरो रिजाइनेसन होनाय लाइजामखौ मणिपुरनि गिबि मन्थ्रि एन बिरेन सिंह बिथांनो दैथायहरबाय। बिथांनि सिगां बिजेपि एमएलए करमश्याम बिथाङाबो रिजाइन होदोंमोन। टुरिजम कर्परेसन मणिपुर लिमिटेडनि मासिगिरिनि बिबाननिफ्राय बिथाङा रिजाइन होदोंमोन आरो बिथांमोननि सिगां 8 एप्रिलाव एमएलए टक्सम राधेश्याम बिथाङाबो मणिपुरनि सीएमनि एडभाइजार बिबानखौ एंगारदोंमोन। लाइजामा मख'नाय बायदिब्ला बिथांमोननो बिबान होदोंमोनब्लाबो जेबो खामानि राननानै होआखैमोन। मख'नो गोनांदि बिजेपिनि 3 एमएलएफोरा गावसोरनि बिबानखौ एंगारदोंब्लाबो दोलोनिफ्राय रिजाइन होआखै आरो मणिपुर रायजोआव बिजेपि दोलोनि गेजेराव जि जेंना जादों बेनि सायाव मिरुनि दैदेनगिरिफोरजों सावरायनो थाखाय दिल्लीयाव दंहैयो। बेनि अनगायैबो अदेबानि 3 एमएलएफोरा
गाव गावनि बिबाननिफ्राय रिजाइन होनायनि अनगायैबो गुबुन सासे एमएलएआबो बिजेपि स्टेट माइनरिटि मर्चानि आफादगिरिनि हेंथायै पुलिस थानायाव अजद होदों। फेसबुकआव हुमखि होनायनि हेंथायैनो बिजेपिनि एमएलएआ बिजेपि स्टेट माइनरिटि मर्चानि आफादगिरिनि हेंथायै पुलिस थानायाव अजद होदों। आरो बेबायदिनो बिजेपि दोलोआ मणिपुराव सोरखाराव थासेयावबो दोलोनि गेजेरावनो गोबां बेले-बेजे जादों, जायनि थाखाय साथाम बिजेपि एमएलएफोरा 2 सप्तानि गेजेरावनो रिजाइनखौ होदों। खेबसेयैनो सा 85नि जिउ खहा आरो सा 322नि गोबाङा जोखोम। गोबां सुबुं थुबुर जानायाव नारानाथा जानायजों खेबसेयैनो सा 85नि जिउ खहा जादों आरो सा 322नि गोबाङा जोखोम जादों आरो बेनिनो मादाव सा 50आ गोब्राबै जोखोम जादों। बे जाथाया येमेननि राजथावनि सान्नायाव जादों, जायनाखि येमेन हादराव दावहा जानायनि उनाव गोबां गोरिब सुबुंफोर दं, जायनि थाखाय रामादान फोरबोआव गोरिब दुखुथियाफोरनो रां होनो थाखाय साथाम फालांगिरिफोरा थांखि लादोंमोन आरो रायजो राजाफोरखौ गंसे फरायसालियाव लेंहरदोंमोन जेराव गुवार जायगा गैयामोन। नाथाय गोबां रोजा रोजा सुबुंफोरा रां आजावनो थाखाय नुजाथिफैदोंमोन। बेयावनो मोनसे होंगो-दोंगो थासारि जादोंमोन, जाय थासारिखौ सामलायनो थाखाय येमेननि अथ'रिटिफोरा लाथिख'आव गुलि गावदोंमोन। नाथाय गोजौ फारसे गुलि गावनायाव मोब्लिब थाराव गुलिया नांदों, जायजों बेफ्रुदों आरो बेनि सोदोबखौ गिनानैनो गाव गावनि जिउखौ रैखाथि होनो थाखाय रोजा रोजा सुबुंफोरा जेरै हागौ एरै खारदोंमोन, जायजों नारानाथा जानानै आरो सुबुंनि साजोंबो खारनायाव गासै सा 85आ थैनो गोनां जादों आरो सा 322नि गोबाङा जोखोम जादों। बेनि मादावनो सा 50आ गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों। मोनसे सिस्टेमनि गेजेरजों थांनानै रां रानिखौ लानानै येमेननि अथ'रिटिया उनाव साथाम फालांगिरिफोरखौ हमदों। गुबुन फारसेथिं गरिब दुखुथिया नखरनो रां राननानै होनो थाखाय येमेन अथ'रिटिनिफ्राय गनायथि लादोंमोनब्लाबो रां राननायखौ गोलाव समनिफ्रायनो बन्द खालामनानै होदोंमोन होननानै फोरमायथिदों साथाम फालांगिरिफोरा। बारहुंखा बारनायजों न'-बां सिलिंखार जानायफोरनि थाखाय आरो जिउ खोमानांनाय नखरनि थाखाय अनसुंथाइ फोसावदों आसाम सोरखारा, जायनाखि दासान्दि रायजोआव गोबां अखा हानायजों लोगोसे बारहुंखा आरो सारअन्थाइ गोग्लैनायजों गोबां खहा जागासिनो दं। बिथांमोननि थाखाय अनसुंथाइ फोसावदों आसामनि रिभिनिउ एन्ड डिजास्टार मेनेजमेन्टनि मन्थ्रि जगेन महन बिथाङा। आरो अनसुंथाइखौ होनायाव जाहाथे गोलाव सम लाया, बेनि थाखाय डिसिखौबो बिथोन होनाय जाखाबाय होननानै बुंथिदों बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदों दि बारहुंखा नङाबा सारअन्थाइजों न'-बाङा गासैबो खहा जायोबा 1,20,000 रां अनसुंथाइ होनाय जागोन आरो एसेल' खहा जायोबा 4,000 रां होनाय जागोन। बेनि अनगायैबो बोथोरनि थाखाय जिउ खोमानाङोबा नखरनिया 4 लाख रां मोननो हागोन आरो जोखोम जानाया 2 लाख रां मोननो हागोन होननानै आसाम सोरखारनिफ्राय फोरमायथिदों। बेनि अनगायैबो जायनाखि दासान्दि अखा, बारहुंखा आरो सारअन्थाइ गोग्लैनायनि थाखाय सुबुंफोरा गोबां हाराहास्ति जानो गोनां जादों, जेरै बारहुंखा बारनायनि थाखाय बिफां-लाइफां बायनायजों लामा बन्द जानाय, सोरनिबा जिउ गोमानाय आरो न'-बां बायनाय। बेफोर थासारिखौ सामलायनो थाखायबो SDRF आरो NDRFनि 42 हान्जाखौबो थाग-थियारि खालामखाबाय होननानै फोरमायथिदों आसामनि रिभिनिउ एन्ड डिजास्टार मेनेजमेन्टनि मन्थ्रि जगेन महन बिथाङा। बिजेपि आरो इउपिपिएलनि देरहासारनाय। थांनाय 8 अक्ट'आव सराइबिल समबाय समितिनि जि बिसायख'थि जादोंमोन, बेनि फिथाइखौ फोसावनानै होबाय, जेराव बिजेपि आरो इउपिपिएलआ देरहासारनायखौ मोननो हाबाय। 30 बिजाथिफोरा बेनि थाखाय बिसायख'थिखौ गेलेदोंमोन। बेनि मादाव इउपिपिएल आरो बिजेपिनिफ्राय 15आ देरहासारनो हादों। देरहासारनो हानाय बिजाथिफोरखौ बरायनायजों लोगोसे गाहाम हामलायनाय बावहैदों रेवरेवा नार्जारिजों लोगोसे माखासे दैदेनगिरिफोराबो। बिथांमोना फोरमायथिदों दि बे बिसायख'थियाव देरहासारनो थाखाय बेरेखा दोलोआबो गोबां नाजादोंमोन, नाथाय इउपिपिएल आरो बिजेपिनि खौसेथि जानायनि थाखाय बिथांमोनहा फेलें जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। गुबुन फारसेथिं बिजेपि आरो इउपिपिएलआ देरहासारनो हानायखौ गोजोननायजों लोगोसे दोलोनि गोहोखौबो दिन्थिनाय जाबाय होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। लोगोसे भट होनानै देरहासार होनाय गासैबो रायजो राजाफोरनिसिम साबायखर बावहरो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो रायजो राजानि जि जेंना, रेशन कार्डनि जेंना, अफिसनि जेंना, बेनि सायाव खामानिखौ मावगोन आरो रायजो राजाफ्रा जि मोननो गोनां बेखौ मोनहोनायनि थाखाय खामानिखौ मावगोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। दुखुनांथाव खौरां, इन्डियान आर्मिनि 15 जवाननि जिउ खहा आरो सासे जवाना जोखोम। उदखारिफोरनि गाग्लोबनायजों 15 जवाननि जिउ खहा जादों। जम्मु एन्ड काश्मीरनि पुन्छ जिल्लायाव जादों बे जाथाया। रिपर्टनि बायदिब्ला इन्डियान आर्मिनि जवानफोरा गारिजों भिमबार गलिनिफ्राय सांगियत फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो गोबां अखा हानायनि थाखाय लामाखौ रोखा रोखा नुयैनि खाबु लानानै उदखारिफ्रा बिथांमोननि सायाव गाग्लोबदों। ग्रेनेडजों गाग्लोबनायनि सन्देह खालामदों, मानोना गारियाव अर नांदों। बेनि अनगायैबो 50 राउन्डनि गोबां गुलि गावदों, जायजों 15 इन्डियान आर्मिनि जवाना जिउ खोमानो गोनां जादों आरो सासे जवाना जोखोम जानो गोनां जादों।
सा सानजा भारताव फैगौ 24 अक्ट'सिम अखा बारहुंखा आरो अन्थाइ गोग्लैगोन। आसामजों लोगोसे मेघालया आरो अरुणाचल प्रदेशआव बेनि गोहोमा गोग्लैगोन होननानै फोरमायथिदों बोथोर बिगियाना। आसामनि गुबुन गुबुन जायगाजों लोगोसे बिथोर ओनसोलावबो गुबैयै चिरां जिल्लायावबो गोबां अखा बारहुंखा आरो सारअन्थाइ गोग्लैनाय जानो हागौ। थांनाय सानसे सिगांबो चिरां जिल्लानि दाब दाब जायगायाव अखा आरो बारहुंखा बारनायजों लोगोसे गोबां गेदेर गेदेर अन्थाइ गोग्लैनायजों गोबां सुबुंनि न'नि थिंफोरानो गब्लंदों, जायनि जाहोनाव न'आव थानो हायै बायदि थासारि जादों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।